हाय एवरीवन मोनसे मोजां बाथ्रा गाज्रिबो बाथ्रा जोबजासिम खोनासंबानो जाबाय जाय जाय नुदों लोगोसे इउटुबाव नायदोंबा साबस्क्राइब खालाम आरो फेसबुकाव नायदोंबा फल' खालाम। जोंहा नेपालाव जा थासारि जादों नोंथांमोना गासिबोथ' मिथिखायो आरो पाकिस्ताना जाबायदि जालांबाय थोरसि लथा लानानै मागिनो गोनां जाबाय, बांलादेशआ जाबाय आरो श्रीलंकाया जाबाय गासिखौबोथ' मिथिजोबखायो। दा जोंनियावल'सो बाखि दङ जोंनियाबो जानो। बेनिखायनो रायजोनिख्रुइ देरसिन सरकारा जानो हाया। दा बिटिसि इलेक्सनाव बे प्रमदजों हाग्रामाजों बिजेपिजों रायजोफोरखौ एदावगासिनो। रायजोफोरा साबधान जा, गोजोन्थों।